खुलुमबाय। खुलुमबाय। बिथाङा जाबाय गंगाधर रामसियारि आरो बिथाङा देग्लाय बोसोर 2025 मायथाइनि बर' थुनलाइ आफादनि 64थि जथुमायाव बिथाङा समेस्वरि थुनलाइ बान्थाखौ मोन्दों, समेस्वरि ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मोन्दों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। आरो बिथाङानो जादों गंगाधर रामसियारि, बयबो मिथिगौ, नाथाय जायफोरा मिथिया बिथाङा जादों गंगाधर रामसियारि। आरो बिथाङा गोबां थुनलाइयाव गोबां थुनलाइ सरसा खालामो, लोगोसे बिथाङा गावनि सोरजि थुनलाइबो सोरजिदों। आरो बिथांनि सुंद' सल' बिजाब हाग्रामा दालां सेराव बे सुंद' सल' बिजाबनि थाखाय बिथाङा देग्लाय 2025 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेस्वरि ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों आरो जोंबो गोजोननाय मोन्दों। आरो बेहाय बेखिनियाव दङ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे दिन्थिफुंसालिनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे बिजाब गलायाव बा बिजाब फाननाय बे गलायाव, आरो बेहायनो बिथांखौ लोगो मोन्दों। आरो बिथांखौ जों लोगो मोननानै गोजोननाय मोन्दों। जों गासै लाइमोनफोरा दङ आरो दिनै बे गोजोननायखौ बिथां जासिबाय। आरो बेखिनियावनो बुङो जे बिथाङा आरोबाव लिरलांबाय थादों आरो बिथांनिफ्राय जों लिरनायखौ जों फरायनो मोनगोन, बेखौनो जों मिजिंथियो। आरो बिथांनि देहा सावस्रिया मोजां थाबाय थाथों, लिरलांबाय थानो हाथों, इसोरा जेब्ला बिथांखौ मोजां लाखिथों, बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।